खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ नार्जारी फार्मनि बानजायनायाव गसाइगावनि बनगावआव मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाय खुंफुंदों। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों फिन खनसेबाव नार्जारी फार्मनि बाखनायथाव हाबाफारि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामियाव नार्जारी फार्मनि बिगोमा प्रफेसार राहुल नार्जारीनि मददजों उत्तर परबा ओनसोल लक कल्याण समिति क'क्राझार आरो बनगाव देंखो क्लाबनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायजेनो। मख'नो गोनांदि बे बुलुर बादायलायनायाव बनगाव ओनसोलनि गोबां खाथि खाला गामिनि क्लाबफोरा बाहागो लादों होनना नार्जारी फार्मनि बिगोमा प्रफेसार राहुल नार्जारीया खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। नैथि खौराङाव दङ 28 जानुवारि अदेबानि दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझाराव फैगोन। क'क्राझार सहरनि साखाथि खोला सानजा फारसे थानाय हरिनागुरि बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव गोदानै लुफुंजानाय MCLA क्वार्टारखौ बेखेवनानै होनायजों लोगोसे गोदानै लुफुंजानो गोनां क'क्राझार इउनिभार्सिटिनि खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होगोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजोंनो लोगोसे ग्रिनफिल्डआव जानो गोनां मोनसे गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लाबावगोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव प्राइमारि इउथ BPFनि सा 11 लाइमोनफोरा BJPनि MCLA राजीव कुमार ब्रह्मखौ मोजां मोननानै BJP दोलोआव हाबफैदों। ब्रैथि खौराङाव दङ गसाइगाव हालामनि खौरांगिरिफोरा गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। गसाइगाव हालामनि 3 खौरांगिरिफोरा ज' लोगो नांनानै गसाइगाव टाउन आरो टाउननि साखाथियाव थानाय गोरिब सुबुंफोर आरो फाग्ला फाग्लि जानानै थानायफोरनो गासै गां 30टा कम्बल राननानै होदों। बाथि खौराङाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथानि 5 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै गोजोन आरो जौगाथायनि थाखाय बिटिआर सरकारा बाइकजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बिटिआर सरकारनि 5 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारा गंफ्रोमबो ब्लकफोराव गोजोन आरो जौगाथायनि थाखाय बाइकजों हानजा सुरनाय हाबाफारि लानो बिथोन होनाय बादियै क'क्राझार जिल्लानि मोनब्रै ब्लक फारियै सालाकाथि ब्लक, देबोरगाव ब्लक, बनरगाव ब्लक आरो बावखुंग्रि ब्लकफोरा जथायै बाइकजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ बानजायदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि 5 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझारनि मोनब्रै ब्लकफोरनि जथायै बानजायनायजों 2500सो बाइक सालायगिरिफोरा हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय जागायजेननानै क'क्राझार सहरनि सोरगिदिं गिदिंनानै फिन ग्रिनफिल्डआवनो जोबथा फैयो। मैयानि बे बाइकजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा M पार्टिना। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', MLA लरेन्स इस्लारि आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा बाहागो लादों। द'थि खौराङाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि सिदली खासिकत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' आफादगिरि आरो CSBनि मासिगिरि डक्टर दीपक बसुमतारी आरो बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबारखौ बावजेनो एबसुनि बारग' आफादगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गबिन्द बसुमतारीया। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोयो फारियै BTCनि बुंथिगिरि काथिराम बर', साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि हरिनारायण खाख्लारि, अल आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि जगेन नार्जारी, CSBनि सोद्रोमा बिबेकानन्द नार्जारी आरो CSBनि सोद्रोमा जिरेन बसुमतारीया गोजोन गोरोबलायनाय आरो मावफुंनायनि थाखाय हानजा सुरनायखौ बेखेवनानै होयो क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारीया। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमां आयदानि गेवलां मेलखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारीया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो फारियै आसामनि केबिनेट मन्थ्रि उदखाव ब्रह्म, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी आरो बिटिआरनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो माननि आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, एक्स BLTनि वेलफेयार कअर्डिनेटर ससाइटिनि आफादगिरि
मन कुमार ब्रह्मजों लोगोसे गोबां MLA, EM, MCLA, बर' बिमा गौथुम, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बिसानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बड'लेण्ड आरो आसामनि मेलेमजिबि रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों गोरोबथा सान फालिनाया मोजाङैनो जाफुंसार जालाङो। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटी नोगोराव फिन बर' सिख्लानि गोथै देहाखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रानि थाग्रा खथायाव मोनदों। बर' आइजोफोरा सांग्रां जानाया गोनां, मानोना गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै गावनि आगोमा जिउखौ हरखाबै खोमानानै लानांदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट साफारि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो 21 बोसोर बैसोनि जनमेश्वरी बसुमतारीनि गोथै सह'खौ गान्धी बस्ति गुवाहाटीआव सिलाफोथार नतुन मिसिं गाव गामिनि इन्द्रजित फैद मुंनि सेंग्रानि थाग्रा खथायाव मोनदों। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला जनमेश्वरी बसुमतारी आरो इन्द्रजित फैद सानैबो थांनाय 22 जानुवारि 2025 खालारनिफ्रायनो सानैजों जयैनो दंमोन सेंग्रानि रुमाव। गान्धी बस्ति गुवाहाटीआव 26 जानुवारि 2025 खालि 12:20 रिंगायाव न'आव थांगोन होननासो न'खराव रायलायहरदोंमोन, नाथाय 3 रिंगायाव मानसिया सेंग्रानि रुमाव थैना दं होनना गुवाहाटीनिफ्राय न'खरनिसिम खौरां हरो। न'खरनि सुबुंफोरा इन्द्रजित फैदआ गोथै सह'खौ पुलिस सौहैयैनि सिगांनो फासि नांनायनिफ्राय बोख्लायनानै दोननायखौ गनायनानै लायाखै। गोथै सह'आव थानाय दागो आरो पुलिस सौहैयैनि सिगांनो फासि नांनाय दौलेंनिफ्राय बोख्लायनायाव जनमेश्वरी बसुमतारीखौ बुथारखोमानाय जाथायसो होननानै सन्देह खालामदों आरो मैया सेंग्रानि सायाव FIR होनाय जाबाय आरो केसखौ रेजिस्टार खालामनायबो जाबाय आरो दायो सेंग्राखौ सान्दामारि पुलिस स्टेसनाव खानानै दोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ 5थि बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLआ बाइक हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मैयानि साना बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर आबुं सान। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै मैया बिटिआरनि सिङाव थानाय UPPLनि गुबुन गुबुन जिल्ला खोन्दोफोरखौ बाइक हानजा सुरनाय हाबाफारि लानाय नुनो मोननाय जादों। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLआबो बड'लेण्ड हेपिनेस मिशनखौ बिथा खालामनानै गावनि बियाबनि सिङाव थानाय गं 500 बाइकजों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसे बे बाइक सालायनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लानानै हानजा सुरनायखौ बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावो बिटिआरनि CEM प्रमद बर'नि OST डक्टर सांग्रां ब्रह्म आरो बिजनि सहरनि मासिगिरि गुनेश्वर गयारियाबो बाहागो लादों। 9थि खौराङाव दङ दिनै मागो दाननि 2थि मंगलबार गोथार बाथौ सान। दिनै अदेबानि 28 जानुवारि गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै मैया क'क्राझार सहर बागानसालियाव थानाय बाथौ थानसालिजों लोगोसे गुबुन गुबुन थावनिफोराव गासै गं 1 लाख आलारि बाथि फोजोंदों। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो गुबुन गुबुन खान्थिजों बाथौ धोरोम सिबियारिफोरा बाहागो लायो।